जोबोद गोजोननाय दं थारमाने सिगाङावथ' जोङो बेबायदि माखासे खामानि मावनो होननानै सानब्लाबो मावनो हायामोन दिनै हा मोननानै जों सरकारनिफ्राय जि नांगौ बा जोंनि जि न'खर सालायनाय बा गथ' गथाय फोरोंनाय बेफोराव जोङो हानि डकुमेन्टसफोरजों माखासे हयथ' जों माबानो हासिगोन सरकारनाव डिमान्ड खालामनांसिगोन ओरैनोथ' दायो बुंनाय मथेब्ला 700नि गोबांखौनो बुंदों 700नि गोजौआव थाबावनो हागौ बे खना खनला माने मिन्थिनायाव एसे एला थाबावनो हागौ आरो माने फ्राय बांसिन मोननाय जाबाय सिगाङावबो मोनब्रै एफारसि मोनबाय जोंनि बे ओनसोलाव जिंगाबिलाव आरो मबे एफारसिया मोनदों दिनै आरो मोनबेसे गामि आरो बेसे रायजो राजानि अनुस्थाननि हा बेवहाय दिनै हानि मोनथाय मोनदों बेखौथ' अनुस्थाननि आं एसेबां बुंजोबनो हाला ओरैनो आंनियावनो माबा दंखायो 22टा कमिउनिटि बेनिफ्राय इन्डिभिजुवेल हिसाबै दिनैथ' 700नि एबभाव होबाय बेनिफ्राय गामि हिसाबैथ' गोबां गामियानो जायो आं माने सानजोबनो हायाखै न'खराथ' बे सिगाङाव माखासे मोनखानाय जाबाय मोनब्रै एफारसि बेयो बेबायदि जे हानि मोनथाय होबाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार बा बिजेपि सरकार बा जिएसपि जथाय सरकारा नोंथांमोननि जि हानि मोनथायखौ होबाय मा बुंगोन सरकारा जोबोद माने बाख्नायनांगोन थारमाने बे सिगाङावहाय बिपिएफ सरकारा 17 बोसोर सलायबाय बेवहाय जोंनो बे हानि बागै खामानि मावना होनो बायोमोन फंसेबो बाथ्रा बुंदिरामोन डिपार्टमेन्टलि दायो इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो 2 बोसोर जास्लाबैखौनो होनना बुंनांगोन जोङो दा जास्लाबैयावनो जि मोननांगौ हानि पाट्टाखौ जों मोननो हाबाय दा जोंहा बेयाव माने सिर'सिथाय रायजो जानो हानाय मोनथाय बेखौ जों मोनबाय होननानै थारमाने माबा लाबाय आरोखि गनायना लाबाय आरो दिनैहाय जि हानि मोनथाय होनाय समाव जि एम नोंथांमोनजों गोबाव सावरायबाय मा बुंदों नोंथांमोन जोंखौ खावलायदों बिथाङा माने मोजां एडभाइस होलांदों माने खारलुं गोसो लानानै थानो खोन्थायाखै थारमाने हाखौ अरथाबनानै रायजो जानो बिथाङा खावलायनाय सायाव जों बिथांनि सायाव जोबोद थारमाने साबायखर बावनाय थादों आरो जोंबो बिथांनि बुंनाय बायदि हा अरथाबनानै रायजो जानो जों नाजालांनो जों रायजो राजाफोरखौ आरो आंबो बेबायदिखौ माने जाजानोखौ खावलायदों आरो होननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो जोङो गोबां बोसोरनिफ्राय बे हायाव रायजो जादोंमोन नाथाय जोङो हानि कागजखौ मोनाखैमोन नाथाय दायो इउपिपिएल सरकारनि अननायाव जोङो हाखौ मोनबाय आरो बेनिखाय जों जोबोर गोजोननाय मोनदों हा मोनथाय मोनैनि सिगां माबायदि जेंना जेंनाजों नोंथांमोना भुगिनांदोंमोन आरो उननि समाव सरकारनिफ्राय माबायदि माने मोनथायखौ मोननो लुबैबावो नोंथांमोन हानि मोनथाय मोनै समाव जोङो सरकारनिफ्राय गोबां सुबिदाफोरखौ मोननो हायाखैमोन जेरै न' लामा सामा दालां बेफोरखौ मोनाखैमोन जेरै ओमफ्राय कागज बायदिसिना डकुमेन्टस बानायनायाव जोंहा गोबां जेंना जादोंमोन आरो जोङो दायो हा मोननानै जोङो सरकारखौ बेखौनो आसा खालामो जे दालां लामाफोर जोंहा गोबां नांबावगौ जादों बेफोरखौ जेन जोंनो सरकारा थाबैनो बानायनानै होयो गोबां मानसिफ्रा दाबो न' मोजां लुनो हायाखै बेफोरखौ सरकारा जेन जोंनो थाबनो बानायनानै होयो फरायसालिनि बेलायाव मा बुंगोन जे फरायसालिफोराथ' जोंहा दङ बायला जिला जानानै दङ आरो फरायसालि मोजां गैयिनि थाखायनो सरकारि जायैनि थाखायनो स्कुलफ्रा गथ'फ्रा मोजाङै सोलोंथाइखौ मोननो हायाखै आरो एमइ स्कुलफ्राबो सरकारि जायाखै बिनिखाय माजबादाव फरायनो हैनो गोनां जायो गोबाङानो स्कुलखौ बेबायदिनो गारनो गोनां जायो आरो खस्थ'नि थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस पास इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस पास इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस पास इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो जेईईनि कचिंबो होफानाय जायो पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065
8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।